हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनजों दिनैसो नुजाफैलायबाय लोगोफोर जों दायो गुमैजों आंजों बाथौ मिटिङाव फैदों लोगोफोर जों मिटिङा खाथि नालाय थाबायनानै फैयो जोङो लोगोफोर जों दायो जायगायाव मोनफैबाय जों दायो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजाबाय थानोसै लोगोफोर गुमै गोजांदों नामा गोजांदों न' जेकेट गानसेयाबो गोजांदों आदसा बोथोराथ' एसे गुसुखा लोगोफोर गोजांखागोनानो एसे गाइस जों दायो नै लामाजों हाबबाय ओरैबो लाइट लगायजोबदों लोगोफोर ख्रि ख्रि बरियानो दा बेफोरबायदि माखासे माने खोथाफोरखौ जों साननानै लानांगोन मोनफैबाय जोङो लोगोफोर जेबो मावाखैब्ला समायना नोंनि रमायना थाखो मानो इसेबां मानो जोंहाथ' माने खोमसियावसो लानानै दोनहैबाय नङैखौसो बेबायदि आरो दा बेफोरबायदि बाथौफ्राबो बेमार जायो बेनिफ्राय ब्रह्मआव थांबाबो बेमार जायो ओमफ्राय बेबायदिनो सतसंगियाव थांबाबो बेमार जायो गासिबो बेमार जाजोबबाय एखे अबस्थाबालाय मानो साननांगौ मा खोथा दंखायलै एखे अबस्था बेयावबो मावना जाहैनांगौ बावबो मावना जाहैनांगौ माथ्र' बिमा बिफाखौल' बदनाम खालामलाबाय थानाय जायो नंगौ नङा मोनो दाथा मोननाया दाथाखौ मोनदों दा बेहाय नों नागिरलाय बे दाउदैखौ आसान संख बेलाय मा गासिबग्रा नामा आथिं गासिग्रा गाहोग्रा आदसा नै खदा मोजां फानदों माथो बुंबाय वाव दुनिया कट ससमा बाया गुमै नायगोन दा लाला जेबो गुमै बेफोरखौ ला संगफ्रा बबा सुनो kabelah kan? Nah, disuruh. Surai dong teralip ya. Zuralip itu kaba baras bang. Oh, bienden muzang jadang. Nenglan ya. Gue batar no. Para zur nagrali. Kamu rasa? Itu tiba tuh. Jelas tegoro boleh. Itu bang iya. Enggak. Itu bang jago. Lalsa lengnya boria sergia. পড়লে তো যে কোনো বস্তু ভাঙিব আরে এটা আছে এবার দেখাই मोजां फानदों लानो हागोन नोंथांमोना जाय बे मिटिङाव फैदों बे मार्केटआव हा मोजां
ससमा बायना लानांसिगोनदांलै गुमै खनसे बायनाया गोमाबाय नङा ना हा जिखुनु माबायदि जेनेबा नायनानै लानोसै खोमा बिदि गोजोंखौनो लानो नामा गोजोंखौ गोजों नङाबाबो नायनायनिलै गुमै ज' लोगोफोर ससमा बायनो नागिरदों दे आङो ओमफ्राय माबायदि नागिरथाय मादि मोनदों गुमै बा माथो लाइटखौनो बोरैबासो नुजोबदों गुवान माबा नांना दंजोबो माबा नांना दंजोबो लोगोफोर हाद्रि ओंखायनो एकदम फुवान नुदों आरो